खुलुमबाय बड'लेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बावखुंग्रि समस्थियाव हाग्रामा महिलारिया इलेक्शननि केम्पेइन खालामहैनायाव बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंदों, भटार्सफोरनि सिगाङाव, जे बिटिसिआव जोङो शिल्प उद्योग लाबोनो सावरायगासिनो, देशनि उद्योगपतिफोरजों शिल्पपतिफोरजों जों रायलायगासिनो आरो बेनि अनगायैबो आमेरिका, जापान, इन्ड'नेसियानि उद्योगपतिफोरजोंबो रायलायगासिनो। दा जुदि बिटिसिआव कल कारखाना स्थापन जायोबा जोङो माने गासिबो बेबस्थाखौनो जोंबो जगान होगोन आरो आसाम सरकाराबो डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बेवहाय मदद होखागोन, खोथा होखानाय दङ। दा बिदि जायोबा गोबां जुबक-जुबतीफोरनि सेंग्रा सिख्लाफ्रा खामानि मोनगोन, बिटिसिआ डेभेलप जागोन, बेखौ बिथाङा बुंदों बावखुंग्रि समस्थियाव गाव केम्पेइन खालामनो थांनायाव। बेनिफ्राय कंग्रेसआ जे मैया डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिथांनि बिसि रिनिकी भुया शर्मानि बिरुद्धै जे अभियोग खालामदों, बिथांमोनहा विदेशाव गोबां धोन सम्पति दं आरो रिनिकी भुया शर्माहा मोनथाम पारपत्र माने पासपर्ट दङ विदेशनि, बेबादि होननानै बुंदों। दा बेखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो रिनिकी भुया शर्माया फाल्तु होननानै बुंदों। बे जेबो नङा, बे फाल्तुसो, मिसा, बे अभियोगा खुनु सैथो नङा आरो जों बेनि थाखाय आयेनाव थांगोन होनना बुंदों। बिथांमोना आयेननि हेफाजाब लागोन होनदों, थारमाने बिसोरो बेबायदि अभियोग खालामदों जे बे एकदम मिसा। दा बिसोरो आयेननि मददजों बिथांमोनखौ जेरैखि जाया बिसोरनि एगेन्स्टै बिथांमोनहा जुजिगोन, बेखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो रिनिकी भुया शर्माया बुंदों। बेनिफ्राय राहुल गान्धीया आसामाव केम्पेनिं खालामनायाव बुंदों, जोंनि सरकारा फैयोब्ला मोनद' जनगोष्ठीया जनजाति मोनगोन होननानै आरो बिथाङा गोबां प्रतिश्रुति होलांबावदों। समायासो खोन्थागोन सरकारा सोर दानो हामारो आसामाव। बेनिफ्राय मोनबा रायजोआव जे दा बिधान सभानि इलेक्शननि, एसेम्ब्लि इलेक्शननि जे सोलिगासिनो दङ केम्पेनिं, दा बे समाव इलेक्शन कमिशना गासै 650 कौटि रां जब्द खालामनो हाबाय। बेफोरखौ भटार्सफोरनो रानगौमोन, भटार्सफोरनि भटखौ माने आदाय खालामनो थाखाय बेखौ गोबां पार्टिफोरा हयथ' गोबां केन्डिडेटआ हयथ' बे फैसाफोरखौ राननो नाजादोंमोन। दा बियो इलेक्शन कमिशननि गोख्रों सेस्टा नाजानायनि गेजेरजों बिथांमोना जब्द खालामनो हाबाय। नोंथांमोनहा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, आं गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।